लाइटआबो जोंहा दादा दिदाथार सेंग्राफोर दङना गैया साखाथियावनो जागोन आं फैगासिनो फंबाय मोसाफैगासिनो थाथ' नै दिनै दंफैयो इन्टारनेशनेल फेस्टिभेलाव जेनिफारा खेबसे मोसाखांबाय मानास ओनसोलनि बिटिसि फरेस्ट डिपार्टमेन्टनि मोसानो रोंनायबा मोसाथारगौमोन नाथायबा आं मोसाबा खोथाया आलादा जागोन बेनिखायनो आं मोसाथ'ला जोंनि गेजेराव फिन नुजाथिफैगोन जेनिफार दैमारि बिथांखौहाय थाबैनो जोंनि प्रेक्टिस नांलायलायगौनो नाङाना लाब्रा डेन्सआबो जायो दा सोलियोना सोलिया मोसाफागोन ना मोसाफाया बरिया साबायखर थाबाय जों फिन लोगो मोनफिनगोन बेयो जोंनि जोबथा हाबाफारिमोन बयबो जों खेबसे जयै बुंगोन मानास ओनसोलनि बिटिसि फरेस्ट डिपार्टमेन्टनि रोजा रोजा साबायखर गोजोन्थों फिन लोगो मोनफिनगोन थुग्रोदो जोब्बाय लामा लोगो दङ जोङो जोबनायनि ओंखारबोबाय रायजोफोर माबायदि सुबुंनि बाना जादों दिनै लास्टमोन बड'लेण्ड नेसनेल वाइल्ड लाइफ
Conference-a. Bordelaine International Wildlife Conference 2024 जोब्बाय ना जा फट' लागासिनो जेनिफारजों फट' लागासिनो ग्राफारा फट'ग्राफारा जोब्बाय स्रां जाबाय थांजोब्बाय मानसि माखा मा बुस्थुलैलाय दानजाबाय ना दानजाबाय मा गिदिरथार सोनाया मा बुस्थुलैयो नोंसोर गान जों एसे